हेलो लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबावबाय आसा खालामो बयबो मोजां दङ स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय गोदान साख्रिनि आपडेट लाना फैबावबाय बेनो जाबाय फरेनसिक साइन्स डिपार्टमेन्ट आसाम स्टेटआव साख्रि ओंखारदों दा पस्टआ जुनियर एसिस्टेन्ट बेनिफ्राय साइन्टिफिक एसिस्टेन्ट दङ नोंथांमोननि बैसोआ मेक्सिमाम 45 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन लोगोसे एप्लाइआ अफलाइन जागोन लोगोफोर सिगाङाव नेक्स्ट थाखाबाय अफलाइन एप्लाइ खालामनांगोन अनलाइन जाया हिन्जावफोर हौवाफोर गासैबो एप्लाइ खालामना लानो हागोन आरो सेलारिया जोंना पार मान्थ 14 निफ्राय 60,000 जायो आरो लोगोसे ग्रेड पे थाबावो लोगोफोर जों थांसे अफिसियेल वेबसाइटआव बिनिफ्राय नोंथांमोना चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा खालामना लाबानो जाबाय बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोना जबनि आपडेट मोनबाय थानो आरो लोगोसे हानायसेबां भिडिअखौ शेयार खालामदो जाहाथे बयबो मिथिनानै एप्लाइखौ खालामना लानो हायो दा बिदिब्ला जों थांसे अफिसियेल वेबसाइटआव दा बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बेयाव एप्लिकेसन पिडिएफ फाइल डाउनलड खालामना लानो हागोन गासिबो इनस्ट्राक्शन्स नायनो थाखाय लोगोसे नोंथांमोना डिसक्रिपसननिफ्रायनो डाउनलड खालामना लादो आं होखाबाय दा जों बेयाव नायनोसै डाउनलड खालामनानै सोर एप्लाइ खालामनो हागोन नैबे पस्टआव दा अफिसियेल नटिफिकेशना बेनो लोगोफोर एप्लाइआ अफलाइन जागोन आरो बेखौ स्टेन्डार्ड फर्मावसो फिलआप खालामनानै जोङो बाय पस्ट खालामनांगोन एबा स्पिड पस्ट खालामनांगोन दा टटेल पस्टआ दङ 24ल' दङ बिनि गेजेराव एससि एसटि अबिसि गासैबो दङ नोंथांमोना कास्टखौ नायना लाबानो जाबाय बेनिफ्राय जायफ्रा साइन्टिफिक एसिस्टेन्टआव एप्लाइ खालामनो सानदों नोंथांमोना साइन्सनिफ्राय जानांगोन लोगोसे बेयाव होनाय नोंथांमोना साबजेक्ट नुदों बेखौ नोंथांमोना नायना लादो जायखिजाया साइन्स स्ट्रिमनिफ्राय बेनिफ्राय साबजेक्ट थायोब्ला नोंथांमोना एप्लाइखौ खालामना लानो हागोन बेनिफ्राय कास्ट वाइज दङ पस्टआ नोंथांमोना बेयाव नायदो लोगोसे आनरिजार्भआवबो जोङो एप्लाइ खालामनो हायो दा बिदिब्ला पे स्केलखौ नोंथांमोना मिथिखाबाय 14,000निफ्राय जागायनानै 60,000सिम जायो बेनिफ्राय पार मान्थ लोगोसे नोंथांमोना मोनगोन आरो बे सेलारिखौ बेनिफ्राय ग्रेड पे थाबावो नोंथांमोना नुनो मोनदों 7,000 सामथिं दङ नोंथांमोना बेखौ नायना लादो दानिया जों सेकेन्ड पस्टआव थांसै लोगोफोर जोङो जुनियर एसिस्टेन्टआव एप्लाइ खालामबा बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ लोगोसे बैसोआ बेसेबां नांगौ जों गासैखौबो नायजोबगोन फारि फारि दानिया जों फैबाय बियाव दा बे जाबाय पस्टआ जुनियर एसिस्टेन्ट दा बेयावबो जोङो ग्रेजुवेट जानांगोन लोगोफोर आरो नोंथांमोना 6 मान्थ्स डिप्ल'मा कम्पिउटार सार्टिफिकेट थानाय जानांगोन लोगोसे कम्पिउटार नोंथांमोना रोंनाय जानांगोन बेयाव होनाय माखासे खामानिखौ लोगोसे नोंथांमोना बे एप्लाइ खालामबा बैसोआ मिनिमाम 21 इयार्स जाथारनांगोन आप टु जोंनि एसटिफ्रा 45 इयार्ससिम जोङो बेयाव एप्लाइखौ खालामनानै लानो हागोन दा जोङो मड अफ सिलेक्शनाव नायोब्ला एग्जाम जायो लोगोफोर अफलाइन एग्जाम जागोन बेनिफ्राय साइन्टिफिकआव जायफ्रा एप्लाइ खालामनो सानदों नोंथांमोना 75नि एग्जाम लिरग्रोनांगोन बेनिफ्राय स्किल टेस्टआव 25 थागोन गासै 100नि जागोन आरो जायफ्रा जुनियर एसिस्टेन्टआव एप्लाइ खालामनो सानदों नोंथांमोना 100नि एग्जाम लिरग्रोनांगोन बेनिफ्राय 50 स्किल टेस्ट थागोन गासै 150 जायो बेनिफ्राय साबजेक्टखौ नोंथांमोना नायना लादो साबजेक्टआ बेयावनो दंखाजोबो जेरै जिके थागोन इंलिश थागोन मेथ्स थागोन थ' नोंथांमोना बेफोरखौ नायना लादो लोगोसे नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो सानदोंबा खालामनो हासिगोन अफलाइन दानिफ्रायनो सोलिगासिनो दङ आरो एप्लाइ खालामनाय लास्ट डेट जों बेखौ नायगोन दानिया जों नायग्रोनोसै हाउ टु एप्लाइ दा हाउ टु एप्लाइ होननाय लोगो लोगो जोङो स्टेन्डार्ड फर्माव फिलआप खालामनानै अफलाइन एप्लाइ खालामनांगोन बे होनाय एड्रेसाव नोंथांमोना गुवाहाटियाव बाय पस्ट एबा स्पिड पस्ट खालामनांगोन दा डकुमेन्ट्सआ जोंहा थानांगोन फट' थानांगोन फट'आ गोदान जानांगोन बेनिफ्राय क्वालिफिकेसन गासैबो सार्टिफिकेट नोंथांमोना हरनांगोन जेरेक्स कपि खालामनानै कास्ट सार्टिफिकेट हरनांगोन बार्थ सार्टिफिकेट हरनांगोन बेनिफ्राय लोगोफोर गासैयावबो नोंथांमोना सेल्फ एटेस्टेड होनांगोन लोगोसे बेखौ जोङो एनभेलपआव सोना हरनांगोन बेनो जाबाय 27x13 सेन्टिमिटार दङना मोनसे एनभेलप बेयाव जों हरनांगोन बेनिफ्राय पस्टेल स्टाम्पबो जों सिथाबना हरनांगोन थाइबानि जोङो एनभेलपआव जोङो सिथाबना हरफानांगोन थ' नोंथांमोना बेखौ स्पिड पस्ट खालामदो एबा बाय पस्ट खालामदो दा लोगोफोर नोंथांमोना बुजिबाय जानांगौ अफलाइन एप्लाइ खालामनांगोन बेनिफ्राय स्टेन्डार्ड फर्मखौ बोरै फिलआप खालामो नोंथांमोना भिडिअ नायनोब्ला डिसक्रिपसनाव मोनसे दङ नोंथांमोना फिलआप खालामनाय प्रसेसखौ नायनानै एप्लाइ खालामनो हागोन दा एप्लाइनि लास्ट डेटआ 29 अक्ट'बरसिम थागोन नोंथांमोना खालामबाय थानो हासिगोन दिनैनिफ्रायनो एप्लाइ खालामनो हासिगोन आरो एग्जाम डेटआ माब्ला जागोन एडमिट ओंखारब्ला नोंथांमोना थाबैनो आपडेटखौ होगोन दा लोगोफोर बेनोसोमोन फरेनसिक साइन्सनि नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामदो बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बेबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो